लोगोफोर नै दाथगारि बाजाराव फैदों नायलांबाय आरो मा मोनो दाथगारि बाजारावहाय जोंबो फैदों आरो स्वेटार गुदुं गुदुंफ्रा नायदो नै हलसेल गोजानो मबेयाव लानांगौ नै आयौ बेरेबायदि रानावदो बाजेनावदो ओइयानो हरा ओइयावनो जों दाखानो जालायदो बोरै सायख'बाव नायदे बाखानसै दाथगारि बाजार दाथगारि हलसेल आयै दामोल ल'खा नै जेबिनि सिया नै लोगोफोर सि सायख'नायफ्रा बिहिरान लाजाया दाथगारि बाजारा बिसिबां 100 बिसिबां इयो बिसिबां 100 बांद्राय होबायहाय दानिया दे खमायनानै लांबावगोन दा लोगोफोर नै दाथगारियाव जेबि दखानावहाय जायगानो गैलायलाया मानसिफ्रा नायदो नै बिहिरानो जाकेटफ्रा 100निनो मोनो लंपेन्टफ्राबो 100निनो मोनो नै सेकेन्ड हेन्ड आंनो नोंथांनिल' नायदो नै लोगोफोर हलसेल 100 रुपिस खालिनो अयथासार मोजां मोजां ड्रेसफ्रा एक्सल' नाय लोगोफोर नायदो मोजां नुजोबो औ समायदोंबो ओइ रानि नोगो समायदों बेखौ मोजां नुदों दे लाना आंखौ आयै नै गंगारफोर बर'फोर हिसाब गैया लोगोफोर नै इदि जमा जमा सिया सायख'नांगौसो गोसो बायदि लोगोफोर खखा लाबाय आइया सिंसाफ्रा सिंसानि ड्रेस बे लोगोफोर गाननानैबो देखायबाय आं नायलांदो नै बेबायदि बे अनलि 250ल' नै लोगोन मोजां नुनो बाजै जा स्टेन्डार्ड नायदो उफाय गैया दाम खमायखौनो गानाबा जोंहा बैयो गानबावदो बस्थानिया मोजांखा लोगोफोर नायद' जोबथाबावसोनो मोजाङाबो आं एसे गिदिर गिदिर जाबावोसो बस्थासो जाबाय दानल' थाथारनांगौ दा बिजोंहाय बस्थायावसो सोलाय सियाखौनो गोजां बोथोरनि सि गस्लाया आरो रानियाव बे बस्थायाव बद'मोसोनो बाबा हरनायनि बाबानिफ्राय गिफ्ट मोनबावबायसो नोङा बिनि सायाव सोनानै मोनाखैनो माइ बस्ता बायदि माइ बस्ता बायदिसो सोनांबाय लोगोफोरलै सिथोफ्लायानो दाथगारियाव फैनानैहाय सोबाय नै लोगोफोर सिथोफ्लाया नै बस्थासेखा गोजां बोथोरनि सिथोफ्लाया नै आथफ्लासेबाव थाङायसै दानो न'आवहाय
Ibang आयु सौथि फानहैफिनगोन बायदिसो लाखाबाय दा ओंखाम जायाखै फिसाफ्रा mana basi panai kanai sida दुगैगोन आं दिखिला गुरि जाबाय थांनानै इदि लामाबो Lan gì mà lại thấy trong